नोंथांमोननि जिथु गोदान दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाजों लोगोसेनो दोंसे लामाखौ मोननो हाबाय गासै बर' रायजो राजाफ्रा गोग्गादों दा नोंथांमोननि फारसेनिफ्राय मा बुंगोन? खुलुमबाय। जोंबो जोबोद गोग्गानाय मोनदों। आं दिल्ली बड' एस'सिएशननि गाहाय नेहाथारि। बे कैलाश कल'नियाव दोंसे लामाखौ 835 मिटार लामाखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव मुं दोननाय फोरबोआ दिनै जानायाव जों जोबोद मोजां मोनदों आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजाथाबनायाव बे जिनिसा जाफुंनानै फैदों। दा बिदिनो गोदोनिफ्रायनो जों नुबोबाय थानाय बायदि दिल्लीयाव गुबुन गुबुन गोजाम राजा महाराजाफोरनि मुगल सम्राटफोरनि मुङैसो दिल्लीयाव लामाफोरनि नामा दङमोन आरो बिनि उनाव गुबुन माखासे पलिटिकेल बा गिदिर गिदिर मुंदांखा मानसिफोरनि मुङाव दिल्लीनि लामाफोरनि मुङा दोननाय जादोंमोन। नाथाय जोंनि बर'निबोदि सासे गोग्गाथाव जोंनिनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दिल्लीयाव दिनै लामा दोंसेनि मुंखौ दोननो हालायनायाव जों जोबोद गोग्गानाय मोनदों आरो बे जोंनि थाखाय मोनसे जोबोद ऐतिहासिक बा हिस्टरिकेल मोनसे जारिमिनारि मोनसे जाथाय बियो। आरो बेजों लोगोसे बे ओनसोलावनो जेरै बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग जि लामाखौ बानायनाय जादों बे गेजेरावनो मोनसे राउन्ड एबाउट दङ, बेखौ हिन्दीयाव गल चक्कर होननानै बुङो दिल्लीयाव। बेवहाय बड'फानि मुसुखा मोनसेबो फसंनाय जागोन, बेखौ बेखेवनाय जागोन, फसंनाय जाबाय, बेखौ बेखेवनाय जागोन। ओमफ्राय बेवहाय दिल्लीनि केन्द्रीय मन्त्रि नखर मन्त्रि अमित शाह फैलायनाय आरो दिल्लीनि गिबि मन्त्रि मुस्रिमा रेखा गुप्ता आरो आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा मोन फैलायनाय आरो जोंनिनो बड'लेण्डनि चिफ मुस्रि प्रमद बर' फैलायनाय बेबायदि एसेबां गिदिर मोनसे फोरबो, बे फोरबोआव जोङो दा दिल्लीनिफ्राय जेसेबां हागौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों आरो लोगोसे आसामनिफ्राय हजोंनिफ्राय बड'लेण्डनिफ्राय फैनाय मानसिफोरबो जानायजों दा नुनो मोन्दों बे सायनासालि सिङाव खोन माने जिरायनो जायगा मोनलायै जासिगोन, माने खावसेथिंल' एसेल'सै बेबायदि एफा लैहोर लैहोर मानसि फैनानै बाहागो लाफैनायाव बे मोनसे बिराद जाफुंसारनाय मोनसे फोरबो होननानै आं सानो। ओमफ्राय जोंबो जोबोद गोग्गानाय मोनदों। जों मालायनि सिगाङावबो गुबुननि सिगाङावबो जों बुंनो हागोन जे जोंहाबो बड'फानि मुङै मोनसे दिल्लीयाव लामा दङ होननानै। गोजोन्थों। आङो दा गिबियावनो बयबो रायजो राजा माने बर'नि आइ आफामोनखौ बयखौबो आं खुलुमनाय बावग्रोनाय जाहैबाय। बे दिनैनि बे फोरबो जादों, बे जोंनि बर' हारिनि थाखाय बहुद गोग्गाथाव खोथा आरो बियो जोङो बेखौ नाजानायाव जोंनि प्रमद बर' सारनि नाजानायाव, बिनि दैदेननायाव आरो दिपेन बर'मोननि अल बड' स्टुडेन्ट इउनियननि नाजानायाव बियो दिनै जाफुंसारफैबाय आरो बेफोरनि जोङो दावहा नांबोबाय थानानै 55-60 इयार्स दावहा नांबोनानै जोङो दिनै बिसिम मोनसे एचिभमेन्ट मोनफैबाय। बे जोंनि थाखाय बिराद गिदिर एचिभमेन्ट जे दिल्ली बायदि नेशनेल केपिटेलाव भारतनि जे जोङो बेखौ राजथावनि होनो, बाहाय जोंनि बड'फानि नामाव लामा दोननाय बा बिनि स्टेचु गायसननाया बेबो एथ' फिसा खोथा नङा। बे जोंनि गासै हारिनि थाखायनो बहुद गोग्गाथाव खोथा आरो बे दिनै जे जादों बे स्टेचु गायसननाय, बे दानिल' नङा, बेखौ इयुननि जोंनि जोलै गथ' गथायफ्राबो माने हाजार हाजार बोसोरसिम बेखौ बयबो गोसोखांसिगोन आरो बर'खौ बांसिन आरो बयबो सिनायसिगोन। बे स्टेचुखौ नुनानै बयबो सोंगोन जे बे सोर, दा बेजों आरो जोंनि जारिमिना आरो बांसिन खोला जालांनाय जाहैसिगोन। आरो आङो दा दिल्लीयाव एज ए एसिस्टेन्ट प्रफेसर मावो आं इन्दिरा गान्धी